Hello everyone, गासिखौ खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खनसे बे आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासिखौ बरायनाय थाबाय आरोना स' दिनैनि भिडिअ माबायदि दा माने मोनानिफ्राय दायो मोनाबाय आरोना खोमसिबाय स' बिनिफ्रायसो माने ब्लगखौ स्टार्ट खालामदों आरोना थ' दिनैहाय 31 नालाय दा निउ इयार नेगोन ना स' बिनिनो फिसा पार्टि खालामनो नागिरदों आरोना स' बेखौनो आं नोंथांमोननो शेयार खालामनानै भिडिअखौहाय स्टार्ट खालामनाय जाबाय नोंथांमोना इन्ट्रेस्ट मोनोब्ला आंनि भिडिअखौहाय नायलांबाय था आरो सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलावहाय प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरोना स' नायनानैल' थानांला आरोना माने दिनै मा खालामो जोङो हरावहाय मा जायो नोंथांमोननो शेयार खालामो बेबायदि माने बेदर आरि हांनानै जानो नागिरदों आरोना स' इन्ट्रेस्टनि बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनानै जास्ट मेम'रिनि थाथों होननानैहाय आं भिडिअखौहाय खालामनाय जाबाय आरोना नायलांबाय थादो दिनैनि माने भिडिअफोरा दायो जोंना माने चार्चबो दङ आरोना गिर्जा दङ गिर्जा थांग्रोनोसै माने गासै माबाफोरखौ जोङो लगायनानै गालांजोबनोसै आरोना स' गिर्जा थांग्रोनानै बिनि उनाव गिर्जायावबो जोंना माने 12 12 निउ इयार नेगोन आरोना स' बेयाव निउ इयार नेखांनानैहाय जोङो जाफायगोन आरोना ओमफ्राय उन्दुनो मानो ओमफ्राय जिगाब हारि लायनानै माने रेडि खालामनानै लाबाय आरोना दायो भिडिअखौ स्टार्ट खालामलांबाय थानोसै नायलांबाय थादो आंनि भिडिअखौहाय दा मोनानि पार्टिनि थाखाय नै बे खावसे आरो मासेखा मासेखा आरोना दा हराव जागोन आरोना आरो दाउ आथिं थोंनै पुरा बेयाव 3 केजि ग्रोब जों आरोना बेफोरा जमाहै 3 केजि दा हराव जानोसै आरोना 1 तारिख नेट'नो निउ इयार नेट'नो पार्टि हेलौ ओमफ्राय लेग पिसबो दिननो मोनानो आं गांसे लाबोगोन सानखादों सानफ्रामबो लाबासो जि फुजननिफ्राय दानखादों आं इखौ जि बिगुरखौ आसि बिमायानो थांदों साला सुगुरखौ गाहायनिफ्राय दाननाङा बोरैबा ज' जागोन आखाय दिंगु मालाबा गाज्रि मोनबा आं साइज लाबोबाय आं गोबां होलाय आराय केजि आराय I'm going home. Mama yang aku bilang aku uri magic itu mana? Side, kapsuli side. Sudah kembali na, dia kasih beberapa 3 kg dengan nak konsen yang item koro gerna hari koro ya gerna item berapa begeng. Ini bika songna जानो थाखाय बेखौ लाबाय आरोना ओमफ्राय नै संना जानायनिया लाना फैखाबाय ये मा बुङा एटम नामा गासिखौबो आरो बिखौ बिसोनोसै माबा आनबक्स खालामनायाबो पुरा मैगं खादायावसोखा होखांसै आरो लहनोसै होनानै एवखांना लाग्रोबाय आरोना मस्ला होजोबनानै दै होनानै फोमोनना लानोसै आं इयुथनि सासे रां दिहुनगिरि थांनाय बोसोरनिफ्राय देग्लाय बोसोराव बांसिन मोजां मावलांनो नाजागोन आं इयुथ डिपार्टमेन्टनि आङो आइजो गिर्जायाव दा बर्तमान परिसारिका हिसाबै आं मावबाय थादों नैबे गोदान बोसोराव 2024 मायथाइयाव जि बिबानखौ मोना मानो आं मोजाङै मावलांनो थाखाय आङो नाजागोन आरो हास्थायगोन आङो मण्डलिनि बिगिनार फोरोंगिरि हिसाबै मावगासिनो दङ आरो लोगोसे इयुथआव एसिस्टेन्ट सेक्रेटारि मावगासिनो दङ बिदिनो आं मोजाङै मावलांबाय थानो थांखि लादों आङो लाइमोन बिफाननि प्रग्राम राइटार आरो लोगोसे मण्डलिनि प्राइमारि क्लासनि फोरोंगिरि आङो बे बोसोरनिफ्राय इसोरजों मोजाङै नांथाबनानै सिगां जिबायदि मावदों बे बोसोरनिफ्राय आरो मोजांसिनै मावनो थाखाय थांखि लादों आङो इयुथ डिपार्टमेन्टनि प्रेयार प्रमोटर आङो बे बोसोराव इसोरनि इच्छा बायदि आङो मावनो थांखि लादों
निखौ जोङो गारबाय बे थांनाय बोसोरनिमोन जोङो 2023 निखौ जोङो बिदाय होबाय दायो जोङो 2024 निखौ वेलकाम खालामबाय आरोना जोङो वेलकाम 2024 होखावदोलाय गावनिया साउन्ड हायाना Happy New Year Bosnya bener ba? Santio. Lo yang gila. Goslah bener ba goslah. Gila. Gak perlu orang gila. Oh ya dengar. Dengar loh. Biar gendro. Biar muka kita tak bersih. Ready. Kau ready? 1, 2, 3 Mama. 사치를 닮아 왜는 다 Nga जोङो मुंखौ लाना हायनो साननायमोन गैया आयो मबाइल सबाइल थांखाबायलै बमा गावनायनि खाथिरावनो सेसखालै बवा अबेखौलाय प्लास्टिकलाय मानो होदों नोंलाय अबेयावलाय बियो प्लास्टिकआ लाब लाब लाबसो थांगोन खामनोनो होस्लाबनाय नङा प्लास्टिक खामसिगोन नों होननानै खामनो Come on! Come on. Goजानाव बेदरो लंपेन्टफोराव बेदरगोन दैनिया मादिमोनथाय मोजांखौनो जावा मोजां संनो खामा मोजां आखायावनो बेरबायदां ओमफ्राय बेदर जाजोबनानै गावबावलाय खोनानो रोंजोबखाबाय माथो मबे मोनसेखौ गावनाय मबे एटमखौ दानो लुनायखौ गावनाय हननायलै मबाइलानो जाला गावजोबबायसा तुला बोखारनांगौमोन दालाय तुला खैथा होदो मोनसेयाथ' बा बमा गावनायनि तारिखा नोंहासो खैथा दोङो ओइ तुलखौ बोखारलाय मोननैसो गिरजाबायनो बेदर
गिदिर बमा मालायफोरा मालाय बारथायाव जायो उखुन्दै मोनामजोबो बमा गावनानै मादि मोनदों आखाइ बेरजाहांहाङै गुफुर जाजोब्बाय कालार जाबाय मबाइल लादों आम्मा बिथिं बेरबाय मबाइलाबो बेरबाय आखाइया बेरबाय साननाय थाङै थाङै सोरबा जग्रबहैबाय सोरबा माबा मोनसे जानानै सानबाय खोमायानो रोंजोबोमोन जेबो खोनायाखैमोन आं जागोन ना जाया बे आंनि होजागोन ना होजाया जागोन ओइ फेन्दानिया आंनि ओइ रागा जोंबा दा बेदरखौ लाना खागोन दालाय ओइ ओइ नाखायलासना आं सामु गाखोसो बिसागोन जाखानि गोसो सिङाव गायनो माबा नोंसोर बांद्राय बुंबाय हाबाला एखौ मोनै खालाम थांगोन बेखौ उनाव लाना खागोन बे आं फेन्दानिया तुक्रा खालामगोन होननाय फेन्दाखौ एलाय नै तुक्रा जाबाय दा सावदों आरो सावदोंसो खागौवान अर बिलाइजों खामनो सावनानै जानोसै सावनानै जानाया ओरैबायदि उन्दुनो ओंखारनानै उन्दुबायमोन आङो नै जानोनो मोनासै इन्ट्रेस्ट उन्दुनो दसे उन्दुथ'नो होननानै उन्दुना लाबाय बिसोरो इन्ट्रेस्ट खालामनो मोनासै आरोना नै दासो आंनो फागोदिंदों आरोना नै बेखौ जानोसै दायो आंनिया खर' साबाय आरोना नै आरो बेयाव दाउला खासि मोनसे बरिया गोथाव नुदों दा गोथाव जानोसै दाउला खासिदों ओमफ्राय नै बेखौ बयलारखौहाय गुदुं खालामनानै लानो नागिरदों आरो ना आं थावआव माने सावखानायलाय ओमफ्राय संनाया गुसु मानथिथि जानो ओंखायनो थावआव फ्राय खालामना लाबावनोसै आं खनसे दा नै बिथिंहाय बयलारखौ फ्राय खालामना लानोसै गोथाव जानानै ओमफ्राय नैबे लाइ मैद्रुजों जानोसै आरोना गोथावहाय जानोसै आरोना इयो लाइदों लाफा मैद्रु ओमफ्राय नै बेदर सावनाया खासि दाउला खासि बयलार मा जालु लोगोफोरदों बयलार दायो नेक्स्ट मर्निं आरोना स' मैयाहाय माने बिदिनो लास्ट 31 लास्ट माबामोन ना प्रग्राम दंमोन ना कालचार नाइट बिदिनो लाबाय ओमफ्राय ओरैबायदि माबाय फारिलाइ जाखांनानै मोसाबाय ओमफ्राय मोसानानैहाय थिगसे इन्जय खालामबाय साहा लोंबाय ओमफ्राय खाजि दंमोन नालाय ओमफ्राय जाबाय माबाय फैबाय न'आव ओमफ्राय फैनानैहाय ओरैबायदि बमा गावबाय खारदिंलायनाय नोंथांमोना नायनानै नुखाबाय आंनि भिडिअनि गेजेरजों ओरैबायदि माने इन्ट्रेस्ट खालामबाय आरोना स' बमाखौथ' गावनो रोंखाया नालाय बमा गावनानै माबायदि खारदों नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ भिडिअजों बिदिनो गावबाय माबाय ओमफ्राय बेदर सावना जादोंमोन आरोना जोङो रस्ट खालामनानै ओमफ्रायथ' बिदिनो सावबाय माबाय ओमफ्राय ओरैबायदि उन्दुनो ओंखारबाय आरोना आंखौ ओमफ्राय उन्दुनो ओंखारनानै आं माने थाबाय थायासै दसेल' थानानै 2:30 नामायाव माने दसे उन्दुनो होननानैसो उन्दुथ'नायमोन आरोना उन्दुनानै फुरा उन्दुलांस्रानानै दायोसो नै 10 जालायलायबाय आरोना दायो सिखारनायाहाय 10आवसो माने फोजानायखाय सिरि मोनखादों नङाबाथ' सिरि मोननो रोंखायाखै ओमफ्राय माखासेयालाय बिनानावमोन ओमफ्राय इसोरलाय थाबाय जाबाय मालाय जानानै ओमफ्राय उन्दुबाय आरोना 4टा ना 5टा बिदियाव उन्दुदोंनो आरोना इसोरो जाखांनानैहाय खिन्थु आंहा माने उन्दुना थाथ'नायानो ओमफ्राय सिखारनो रोङासै आरोना ओंखायनो दासो जाबाय आरोना आङो स' दिनैनि भिडिअ माबायदि मोनगोन नोंथांमोना नायनानै आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो ससे ओरैनो लास्ट बे इयारनि माने एन्डिं भिडिअ खालामनानै मेम'रिनि थाखाय दोनबाय आरोना स' दा दिनैनिफ्रायथ' आरो निउ इयार नेक्स्ट दिनैथ' 1 ना स' निउ इयार जाबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हेपि निउ इयार नोंथांमोनखौ बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौहाय बेसेयावनो फोजोबनोसै आरोना नोंथांमोना नायनानै मादि मोनखो भिडिअआ गोलावद्रायबो जाबाय खोमा थेंक इउ जायफ्रा आंनि भिडिअखौहाय नायबाय आरो नोंथांमोना सोरबाफोर गोदानब्ला प्लिज अननानै आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो आरोना थेंक इउ स' माच जायफ्रा आंनि भिडिअखौ नायबाय बाय बाय